मोहिनी लगायनासो लाङो बायदि मोनबाय थादों आङो मोहिनी ओरै होनानै नामफोरखौ मिथिब्लानो जादु होबाय मोहिनी होबाय ब्लड लानानै थांबाय बे मा जासिगोन दायो हौवाबो खोथा खोनासंला हिन्जावबो खोथा खोनासंला गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनैनि टपिकआनो जागोन आरोना जेनेबा हिन्जाव खारनायनि टपिक दै दिनै हिन्जाव खारनायनि भिडिअ लाना फैदों आरोना दिनैनि टपिकआ हिन्जाव खारनायनि जागोन आरो लोगोफोर जोंहा निखिल नार्जारी होननाय सासे फंबाया एसे खैफोदाव गोलैना दं आरोना बेनि थाखाय भिडिअ मोनसे बानायलाय होनना बुंनायखाय भिडिअ लाना फैदो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं इउटुबाव मोनदों आरोना इउटुबाव मोननायखाय माने शेयार खालामनायाव गासिबो शेयार खालामलायो नालाय बेयाव मोननाय जादों आरो बिनि बिखयनो फंसे बाथ्रा बुंगोन आरो मासे गोरोन्थि जाबाय निमाबानो जाबाय निखिल नार्जारीया माने तामिलनाडुआव हौवा हिन्जाव माने बिसोरो हाउस सेभिंनि खामानि मावोमोन जाहैदों आरोना हाउस सेभिंनि खामानि मावनाय समावनो एसे गुनु गोनांसो जाबाय थाखायोमोन होनना बुंदों आरो बे समावनो माने बै आदिबासि होननाय हौवाजों माने निखिल नार्जारीनि बिसि अनिता नार्जारीया माने दाखालि थांनाय 11 तारिखआवनो खारखोमालांदों होनना बुंदों आरो लाना खारबाय आरो जेनेबा बै आदिबासि हौवाया लाना खारबाय आरो दा बेखौनो रिकुवेस्ट खालामदो सोरबाफोर नुयोब्ला हौवाफोर नुयोब्ला खोन्थाहर होननानै भिडिअखौ ससे नायलांबा जाबाय आं होना होगोन लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा निखिल नार्जारी आंनि हिन्जावनि मुङा अनिता नार्जारी स्टेटआ जाबाय डिस्ट्रिक्टआ जाबाय धेमाजि पिअआ जाबाय सिमेन्ट सापरि गामिया जाबाय जार्मानबारि दायो आं दङ तामिलनाडु डिस्ट्रिक्टआ कयम्बटुर जायगाया नेहरू नगर एनजिपि नार्सिं कलेज हाउसकिपिं खामानि मावो बे मासनि 11/3/2025 आंनि हिन्जावा गुबुन हारिजों खारबाय दाफोर सोरबाफोर मोनबाय बायदोंबा हमना दोन दाफोर नुबाय बायोब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम दामानि बिराद टेनसन जादों जानाय लोंनाय थिग गैला आरो उन्दुनाय थिग गैला अन्नानै सोरबाफोर नुबाय बायदोंबा हमथाना दोन बिसोर सानैखौ आंनि आफानि मुङा बिनाराम नार्जारी आरो आंनि आइनि मुङा मन्जु नार्जारी डिस्ट्रिक्ट धेमाजि पिअ सिलाबोथार गामिया कमलपुर 10 तारिखनि मोनानि 6 रिंगायाव आंनि बिसि एबा हिन्जावा मालाय हारिजों खारदों 11 तारिखनिफ्राय दिनै 13 तारिख जालांबाय आं दिनैसिम नागिरना मोनाखै बेनिखायनो खावलायोदि रायजो राजा नोंथांमोनखौ बिसि एबा हिन्जावखौ बहाबा नुदोंबा आंनि कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम आन्ध्र प्रदेशआव जा तामिलनाडुआव जा बा बेंगलराव जा जिखुनु पान्जाब बेंगलरावनो था बेफोराव माने जिखुनु फेमिलि लाना थानायफोरखौ आङो बुंहरोखि निजिनि गावबा गावनि बिसिफोरखौ एसे एक्सेप्ट खालाम एसे नायहोलां नांलाय खमलाय जानो नाङा बेफोरबायदि सम्बादना बेफोर नांलाय खमलाय जालांबानो माने बेलेग जालांनो चान्स थायो आरो गथ' गथाय बिमा बिफा बिहाव बिखुनजो गारना फैनानै गुबुन जायगायाव खामानि मावनो थाफैनायफोरा माने गुबुन हारिजों खारनायखौ बिराद आनलिगेल नुयो आरो बिदि समाजाव जोंनि बे बर' समाजाव बिदि खनले खनले बिराद जाबाय थायो आरो दा अनिता नार्जारीमोननि गामिया जार्मानबारि होनना बुंदों निखिल नार्जारीनियाबो हौवा हिन्जावसो नालाय बिसोरो माबा जार्मानबारि निखिल नार्जारीना ओमफ्राय पस्ट अफिसा सिमोनसापुरि बाय डिस्ट्रिक्टआ धेमाजि आरो बिसोरो खामानि मावनो थाफैनाया तामिलनाडुआव एसे गोबावनो जाखाबायमोन दा हिन्जावा गोमानानै दं बेखौनो गासैखौबो रिकुवेस्ट खालामदो भिडिअखौ हायोबा शेयार खालामनानै हो बबावबा नुयोब्ला खोन्थाना हो होनना बुंदों आरो जेनेबा मबाइल नाम्बारखौ स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना माने नुयोब्ला बे कल खालामना हरबानो जाबाय मा थाबैनो निखिल नार्जारीनाव मोननो नागिरखागोन आरो मबाइलावनो बेखौनो बुंहरदोखि रिकुवेस्ट खालामदो गासैखौबो सोरबाफोर जेनेबा जोंनि बर'फोरा जेरावखि जाया मानो खामानि टाइम मावना थाफैयो नालाय ना सोरबा नुसनबायोबा हमना दोन आरो मोनोबा कल खालाम होनना बुंदों आरो आं बेखौनो बुंहरगोन आरोखि दै फंनैसो माने मोनसे गोरोन्थि जाबाय निमाबानो जाबाय जोंनि बर' आइजोफोर जा बर' सिख्लाफोर जा गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ जा हाबा जानाय सेंग्रा जा हाबा जायै सेंग्राफोर जा जिखुनु हक मुस्लिम जा बिहार जा बांगाल जा बिसोरो माने थाबैनो एक्सटेबल जाखायो आरो जोंनि बर' आइजोफोरा थाबैनो माने गुबुन हारिजों एक्सेप्ट जायो माबोरै एक्सेप्ट जायो आरो बेखौ बुंनो हाला आरो बेखौनो आं बुंगोनखि जेनेबा गुबुन हारिनि मुस्लिम जा बांगाल जा बिहार जा बेफोरबायदि बारबार खारला खुरलायाथ' जोंनियाव बर' समाजाव जोबनो थांखाला बहुद मानसिखौ समाधान खालामदो बहुद मानसिया खारफिनदो एकदम माने जेनसिगोनसो आरो भिडिअ बानायग्राफ्रा
दा लोगोफोर बेखौनो बुंदो कि निखिल नार्जारिया माने रिकुवेस्ट खालामदो बे फन नाम्बारखौ आं स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना माने नुयोब्ला खोन्थाहरबानो जाबाय डाइरेक्ट निखिल नार्जारियाव नायखागोन फना बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय धेमाजि थानाया जाहैबाय सिमोनसापुरि डिस्ट्रिक्टआ माबा जाबाय धेमाजि पिन नम्बर जाबाय 787601 जाय लोगोफोर बेखौनो बुंहरोखि आं दा फंनैसो बाथ्रा बुंबावगोन आरोना जोंनि बर' हिन्जावफोरखौ गुबुन हारिजों हाबा जानाय बा गुबुन हारिजों खारनायफोरखौ बेखौनो बुंगोन आरोना बेफोरबायदिखौ माने एसे हमथानांगौ निजेनो माने निजिनि आथिं गसंनो नाजानांगौ निजिनि हारिखौ गारनानै गुबुन हारिजों हाबा जानाय बिराद आनलिगेल जायो जों बहुद नुबोगासिनो दं सोरबा गथ' सासेयावनो गारजायो सोरबा बुथारजायो सोरबा रेप खालामना गारजायो बेफोर माने वान टाइम्सनि माने फुथुलाफोर रखमसो बाहायजाबाय दं आरो बर' हिन्जावफोरा दा बे निखिल नार्जारिनि हिन्जावा खारनानै बहा थागोन गाबोन समफोर फैफिननांगोन बेफोरबायदि जायाना हौवाखौ गारनानै गथ' गथाय दंना गैयामोन बेखौथ' खोन्थायाखै बारु इयो निजिनि बिहाव बिखुनजो बिमा बिफा गासैबो गारनानै खारबाय आरो जिखुनु माने जोंनि बर' हिन्जावफोरखौ जेने तेने माने बाहेरायावल' लाबोनो हानांगौ दै ब्लड खारखाबाय ओमफ्राय जायो आङो बुंनो सानोखि जोंनि बर' हिन्जावफोरखौबो बिसोरो मुस्लिम जा बिहारजाफ्रा ओरैनो लाङा बिसोर माने बिराद मोहिनी लगायनासो लाङो बायदि मोनबाय थादों आङो मोहिनी ओरि होनानै नामफोरखौ मिथिब्लानो जादु होबाय मोहिनी होबाय ब्लड लानानै थांबाय बे मा जासिगोन दायो हौवाबो खोथा खोनासंला हिन्जावबो खोथा खोनासंला गासिबो माने ब्रेनखौनो उल्था खालामना खाजोब्बाय आरो बिसोरो मोहिनीजोंसो मावजोबनाय जायो खिन्थु नों खोथा थिगखौनो बुंगोन खोनागोन खिन्थु खोमायाव खोनागोन जेबो भेलु गैया जागोन आरो सब मोहिनी गोजा सब मोहिनीजों लांजोबदो मुस्लिम बिहारि बांगाल गासिबो जोंनि बर' हिन्जावफोरखौ हाबा जाखानाय हाबा जायै गथ' सिख्लाफोर उन्दै हाबा खालामनाय रेप खालामनायफोरा सब मोहिनी खालामनाय गोजा आरोखि दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामना होबानो जाबाय थाबैनो मोनगोनखौ मिजिंथिनानै दङ निखिल नार्जारिया गावनि अनिता नार्जारिखौ थाबैनो मोनगोनखौ मिजिंथिनानै दङ आरो लोगोसे आङो माबाखौ फन नाम्बारखौ स्क्रिनाव होनागोन मोनोब्ला कल खालामहरबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ हायोबा शेयार खालामना होबानो जाबाय सोरबा गोजान फैदा भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसेयै कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर आं रिप्लाय होफिनगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर जै बर' हारिनि